हेल' लोगोफोर बे समाव जोंनाव बैसागु रंजानाया फ्राय गेजेर नांफैबाय एबा जोबनानै थांनायनि लामायाव सौफैबाय। नाथाय बिनिनि गेजेराव नोंथांमोनजों आं मोनसे खोथाखौ बाहाय शेयार खालामनो नागिरदों बा सावरायनो नागिरदों। दा बे बेलाखौ नोंथांमोनाबो एसे खेल खालामगोन आरो बेयाव नोंथांमोननि मतामतआ मा जागोन बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। जे नुनो मोननाय जादों जोंनि गोबां ओनसोलावनो एबा गोबां माखासे बैसागु खुंग्रा आफादफोरानो बैसागु रंजानाय रंजालि बैसागु रंजानाय दा बेखौ गोबां बिथिंनि रंजायो। खायफाया फोथाराव रंजागोन, खायफाया स्टेजाव रंजागोन, खायफाया गामि गामि न' मोसानानै मागिनानै रंजागोन, खायफाया ज'यैनो बबेबा दाबसे जायगा थि खालामनानै रंजागोन आरो बबेबा मोनसे आफाद बबेबा मोनसे संगठन बा बबेबा मोनसे इनस्टिटिउसनफ्राबो बेखौ गावबागाव फालिगोन जायखिजाया जायगायावनो। दा बियो मोनसे समाव जागोन जाय जोंनि बैसागु बोथोरनि मोनसे सम जेराव बैसाग दान सफैगोन अब्लाना फालिगोन। दा बियो जेनेरेलि रंजालि बैसागु बयबो बेखौ मिथिगौ। बेनिफ्राय गुबुनफ्राबो बेबायदिनो फालियो, गासैबो बिथिङावनो फालिजोबो। अल आसाम एबा फुरा नर्थ इस्टआवनो बेखौ फालिनाय जायो खना खनला। दा खोथाया जाहैबाय जोंनि बेहाय माखासे आफाद एबा माखासे फसंथानफोराव फालिनाय एबा खायफानि बैसागु फालिनायनि बेलायाव जों नुदों जोङो रंजालि बैसागु जेखौ लिरनानै जोङो बेनारावबो लिरगोन एबा पस्टाराव लिरगोन बा स्टेजाव जोङो जेखौ दिन्थिगोन। दा बेयाव लिरनायनि बेलायाव जोङो नुनो मोननाय जादों माखासेया लांदां बैसागु रंजानाय। दा बे मोनसे खोथाखौसो कनफिउजन जादों जे रंजालि बैसागु रंजानायनिफ्राय लांदां बैसागुआ आलादा नामा? बे मोनसे सोंथिया जोंनाव बेरखांदों एबा जोङो सानदों, सावरायलायदोंबो माखासे लोगोफोरजों, माखासे सुबुंफोरजों, एबा बाहाय सेनियर गोजाम बोराय मानसिफ्राबो बे खोथाखौ सावरायलायदों, बुंदों। ससियेल मिडियायावबो खना साइड बाय साइड रायलायनाय जादों, नाथाय बुंनो हायाखै। दा बे बेलायाव आंबो बुंदों, नाथाय आङो जायफोर फालिदों बिथांमोनखौ डाइरेक्ट आंबो बुंनो हानाय नङा। बेखायनो इन जेनेरेल बयबो जाहाथे सानलायलायो आरो जायफोर बिथांमोना लिरदों बिथांमोनाबो एसे सिन्था खालामोबा मोजां। मानो होनबा जों नुदों जायफोर बिथांमोना लांदां बैसागु रंजाथाइ होननानै लिरदों, रंजालि बैसागुनि जिहेथु बाहाय नामबो गैफैया। दा बेयाव नुनो मोननाय जादों जोङो अब्ला बिथांमोना बे फिल्डआव एबा लांदां फोथाराव स्टेज गैयालासे मोसानाय बेंदिंनानै रंजानायखौ बिथांमोना लिरदों, बुंदों। दा नाथाय आंनि बादिब्ला बेसो एबा नोंथांनि बादिब्लाबो बेनो जानो हागौ जे बैसागु रंजानायनि स्टेजआ जायगाया जेखि जाया मानो बियो रंजालि बैसागुआनो एबा रंजालि बैसागु रंजानायानो। जेराव जोङो गोसो जानानै खायफाया बेखौ गोजौ समायना खालामनो थाखाय स्टेज खालामदों, खायफाया सोरनिबा सिथ्लायावबो रंजाहैनो हागौ, खायफाया बबेबा लामा थखायावबो रंजानो हागौ बा बबेबा फिल्डआवबो रंजानो हागौ। दा नाथाय बेयाव फिल्डआव रंजानाय माने लांदाङाव रंजानाय माने लांदां रंजालि बैसागु एबा लांदां बैसागु रंजालि बैसागुनि खोथायानो हाबफायाखिसै खायफानियावथ' लांदां बैसागु होननानै लिरबाय, दा बुंबाय। दा बे मोनसे ट्रेन्डआ फैगासिनो दङ माखासे बिथिंनि गेजेरजों। दा बियो मोनसे जोंनि रंजालि बैसागु खुंनायखौ एसे गिदिंनाय दस्रा लामाजों लांगोन नामा, बे मोनसे सोंथिया जोंनाव फैदों। खारन बेखौ आं ओरैबायदि लाहरदों बा नोंथांमोनहाबो सानदों जानांगौ, बियो मोनसे जारिमिन जाना थालांगोन मोनफा मोनफा। आरो जोंनि सोदोब बाहायनायफोरा बेयाव जों जिहेथु मोनसे फेस्टिभेलाव बाहायदों, मोनसे इनस्टिटिउसननि फेस्टिभेलाव बाहायदों, बियो जारिमिन जाना थालांगोन आरो बेखौ गुबुनाबो फल' खालामगोन। दा बे बेलायाव दा बेफोरनि बागै जोङो नुनो मोनगोन जे जेरैहाय दा आसाम सरकारनिफ्राय हरनाय 1,50,000 रां, दा बेफोरबायदि माखासे अफिसियेल रेकर्डनि बेलायाव जोङो रंजालि बैसागु फालिनाय नामनि बेलायाव लांदां बैसागु फालिनाय लिरनायाव बा बेयाव माबा मोनसे मिस्टेक थालांनाय बादि मोनगोन। दा बेखायनो रिकुवेस्ट खालामनाय जादों, दा जायफोर बिथांमोना सानलायलाय बाहायो नोंथांमोना सानलायनानै बेखौ सोदांनो हागोन जे रंजालि बैसागु खुंनाय बा रंजालि बैसागु मोसाग्लांनाय बायदिसिना जेखि जाया लिर, नाथाय लांदां बैसागु रंजानाय बेखौ खाबजानाय बादि मोनाखिसै। दा बेखौ नोंथांमोनाबो सानलायनायनो हागोन। दा बेयाव डाइरेक्टलि नोंथांमोना बेयाव गाज्रि मोननांगौनि खोथा गैया, आंबो गाज्रि बुंखायाखै रावखौबो, नोंथांमोनाबो बाहाय गाज्रि बुंनांगौनि खोथा गैया होननानै आं सानदों। मानो होनबा बेखौ सानलायलायनायनि गेजेरजों सोलायनो हायो बा बुंनो हायो। खारन जों फोथाराव रंजाबाबो बेनोखा लांदां रंजालि बैसागुआनो, गामियाव रंजाबाबो बेबो, बबेबा स्कुलनि न' सिं बबेबा अडिट'रियामाव रंजाबाबो बेबो रंजालि बैसागुआनो। नाथाय अडिट'रियामनिखौ जोंथ' अडिट'रियाम बैसागु फालिनाय बिदिथ' जों लिरा। सोरनिबा सिथ्लायाव रंजा मोसा बैसागु फालिनायखौथ' जोङो मागिनाय बैसागु फालिनाय बा बिदिथ' जोङो बुङा। एबा जोङो स्टेजाव बैसागु फालिनायखौबोथ' जोङो स्टेजनि बैसागु फालिनाय बिदिथ' मेनसन खालामनानै होआ रावबो। दा थिग बेबायदिनो फिल्डआव रंजाबाबो बेबो रंजालि बैसागुआनो, नाथाय बे लांदां रंजालि बैसागु जानो नाङा आरो एक्सुवेलि। दा बेखौ नोंथांमोनाबो साननो नांगोन।
एबा जायफोर नोंथांमोना खोनासंदों बेखौ नोंथांमोनहा बुंनो हागोन, शेयार खालामनो हागोन। आरो जायफोर नोंथांमोननि गेजेरावहाय बेबादि लिरनानै फालिगासिनो दङ, नोंथांमोना बेखौ फिन खेबसे जाहाथे देग्लायनि उनाव नेक्स्टआव जिहेथु खुङोबा बेखौ रायलायलायो एसे अननानै बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जाहैबाय। मानो होनबा बियो लांदाङाव फालिबाबो जोंना रंजालि बैसागु जेखौखि जाया जेरावखि जाया, आरो बियो गासैबो एसे हल मोनसे महरानो जाजोबोबा साबसिन जायो। एसेनोसै, गोजोन्थों।